हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियल इउटुब चेनेलाव BTR फेल'शिपआव अनलाइन सोलिगासिनो दङ कन्ट्रेक्चुअल हिसाबै नोंथांमोना 27,000 निफ्राय जागायनानै 1,25,000 पार मान्थ नोंथांमोना सेलारि मोननो हागोन। दा बे जाबाय अफिशियल वेबसाइट बेयाव फैनानै जोङो अनलाइन एप्लाइ खालामनो हाबाय। दायो सोलिगासिनो दङ लास्ट डेटआ 21 सेप्टेम्बरसिम। दा जायफ्रा एलिजिबल जायो नोंथांमोना खालामदो आरो बिनि फुल भिडिअ नायाखैब्ला डिसक्रिप्शनाव लिंक दङ नायबानो जाबाय। 3 डट्सआव नोंथांमोना लेफ्ट साइडआव फैनानै मोनसे गेट इनभल्वआवहाय देन नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनांगोन अके। तो बेयाव जों क्लिक खालामबाय आरो क्लिक खालामनाय लोगो लोगो अनलाइन एप्लाइ प्रसेसआव जोङो थांनो हायो। दा पोस्टआ मोननै रोखोमनि मोनसेया स्पेशलिस्ट आरो मोनसेया जाबाय ब्लक लेभेल। तो नोंथांमोना ब्लक लेभेलाव अनलाइन एप्लाइ खालामबानो जाबाय जायफ्रा एलिजिबल जायो। दा एलिजिबल जानो बेसेबां नांगौ होनोब्ला नोंथांमोना डिसक्रिप्शनाव फुल भिडिअ दङ बेयाव नायबानो जाबाय अके। देन बेनिफ्राय जों बेबादि पेज मोनगोन। बेयाव फैनानै अनलाइन दायो सोलिगासिनो दङ। दा पोस्टआ नोंथांमोना सेकेन्ड नाम्बाराव खालाम ब्लक लेभेलाव खालामोब्ला देन स्पेशलिस्टआव सासेल' पोस्ट दङ ब्लक लेभेलाव साबा दङ अके। तो बेयाव नोंथांमोना क्लिक खालामदो। बेयाव अल आसाम स्टुडेन्टस एप्लाइ खालामनो हायो बाट प्रिफारेन्सआ लकेलिटिया बांसिन मोननाय जायो। दा बिदिब्ला डिसक्रिप्शनाव फुल भिडिअ दङ नोंथांमोना नायबानो जाबाय। देन बेयाव क्लिक खालामदो। दा क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबादि फैसिगोन। नोंथांमोना मबाइलावनो अनलाइन एप्लाइ खालामनो हायो आरो फाइनाल साबमिट खालामनो हायो। दा फार्स्टआव नोंथांमोना इमेल आइडि खौ होनांगोन बेनिफ्राय नोंथांमोननि पोस्टआ थाखागोन ब्लक लेभेल जास्ट सेलेक्ट खालाम बेनिफ्राय फार्स्ट नेमाव नोंनि नामखौ होदो अके। फार्स्ट नेमाव नोंनि नामखौ होदो देन बेनिफ्राय नोंथांमोना मिडल नेम दंबा होदो लास्ट नामाव नोंनि टाइटेलखौ होदो बेनिफ्राय मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना एक्टिभ मबाइल नाम्बारखौ होनांगोन मानोना नोंनाव कल फैयो एग्जाम जानायनि सिगां। बेनिफ्राय जोंहा दानिया बार्थडे सेलेक्ट खालामदो देन जेन्डारखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो देन नोंथांमोना एड्रेसखौ गासैखौबो डिटेल्सखौ मोजाङै लिरना होबानो जाबाय। नोंनि गासैबो एड्रेसखौहाय बेवहाय स्ट्रिट दङ गामि दङ ब्लक दङ नोंनि पिन नाम्बार स्टेट गासैबो नोंथांमोना फिल खालामबानो जाबाय अब्लानो बेयो साक्सेस जागोन। दा बेखायनो स्टेटखौ नोंथांमोना आसाम होदो पिन नाम्बारखौ गाव गावनिखौ होदो अब्ला जासिगोन। देन बेनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोननि एड्रेसा पारमानेन्ट प्रेजेन्ट थायो बेखौ मोजां नोंथांमोना प्रेजेन्टजों पारमानेन्टजों गोरोबोब्ला सेमखौनो होबानो जाबाय अके। दा बेखौ नोंथांमोना रोंखासिगोन। देन बेनिफ्राय जों थांसै फैदो नेक्स्टआव। नेक्स्टआव फैनाय लोगो लोगो दानिया नोंथांमोननि बेवहाय फैबाय 10 पासनि बेनिफ्राय HS पासनि नोंथांमोना मोजां डिटेल्सखौ होबानो जाबाय। फार्स्टआव दङ नोंथांमोननि हायार सेकेन्डारि बेनिफ्राय 10 पासनिबो दङ सेबा एसेक बेखौ नोंथांमोना रोंखायो बर्डखौहाय पार्सेन्टखौ नोंथांमोना होनांगोन पार्सेन्टआ बेसेबां मोनदोंमोन आरो नोंथांमोनाहाय बेसेबां पास जादोंमोन बेखौ मोजाङै मोजां फिल खालामदो बेखौ रोंखायो नोंथांमोना। बेनिफ्राय डिग्रिनिखौबो नोंथांमोना होथारनांगोन। डिग्रि पासआसो बेयाव अनलाइन खालामनो हायो नालाय डिग्रि पास जाथारनांगोन। नोंथांमोना बक्सआव थुनाय लोगो लोगो डिटेल्सखौहाय आर्ट्स ना साइन्स बेखौ होदो देन बेनिफ्राय नोंथांमोना बायदिसिना अपसन दङ बेखौहाय जायफ्रा डिग्रि पास दं नोंथांमोनाहाय पिजिखौ नांलाया आरो जायफ्रा पिजि दं नोंथांमोना पिजिखौ होबानो जाबाय आरो बेनिफ्राय पार्सेन्टफोरखौहाय नोंथांमोना मोजां सेलेक्ट खालामदो बेखौ नोंथांमोना अलमस्ट रोंखाजोबो। देन बेनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोना होदो अके। नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो जोंहा नेक्स्ट प्रसेसआव थांनो हासिगोन। दानिया नेक्स्टआव होनाय लोगो लोगो नोंथांमोननि एक्सपिरियेन्स दङब्ला बेखौ होदो जायफ्रानिखि डिग्री पास नोंथांमोना मिनिमाम 1 इयार एक्सपिरियेन्स नांगोन नों जायखि जाया खामानि मावनाय बेयाव जायो आरो जायफ्रा पिजि पास नोंथांमोननि थाखाय एक्सपिरियेन्स नांलाया डाइरेक्ट नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो। नोंथांमोना मोजां चान्स मोनो जायफ्रानिखि एक्सपिरियेन्स गोनां अब्लाबो नोंथांमोना मोजां चान्स मोनो आरो बे जबाव एक्सपिरियेन्सखौ बांसिन नायनाय जागोन। देन बेखायनो बेसेबां मान्थ्स मावदों बेखौ टाइप खालामदो 3.2 आव बेनिफ्राय अर्गेनाइजेसन नोंथांमोना 3.3 आव होदो। दा नोंथांमोना मान्थ्सखौ सोनांगौ आरो बेयाव इयार नङा डाइरेक्ट नोंथांमोना मान्थ्सखौ होनानै नोंनि डिपार्टमेन्टनि नामखौहाय बेयाव टाइप खालामना होदो अब्लानो जासिगोन। दा नोंथांमोननि डेटखौ होदो माब्लानिफ्राय माब्लासिम मावदोंमोन बेनिफ्राय प्रजेक्ट नेम नोंथांमोना बेखौ होनो हागोन बाट नोंथांमोना होबाबो जेबो नङा बे एसेबां मेन्डेटरि नङा बाट होनो हायो होबानो जाबाय जुदि नोंहा दङब्ला आरो। देन बेनिफ्राय नोंथांमोननि रेसपन्सिबिलिटि एबा रला माबादिमोन बे जबाव नोंथांमोना बेखौ जास्ट बेबायदि टाइप खालामना होबानो जाबाय नोंथांमोननि सायाव सोनारगोन बियो जे नोङो मायाव मावदोंमोन बे नोंनि सायाव मोजाङै लिरना होबानो जाबाय। दानिया नोंथ' मावदोंमोन अब्ला नोंनिया मा माजों बेवहाय दङ एक्सपिरियेन्सआ हमना ला लाइभलिहुड स्किल डेभेलपमेन्ट बेनिफ्राय इडुकेसन हेल्थ जि दङ बे नोंनि सायाव बे नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै बक्सआव टिक मार होबानो जाबाय माने नों बे सेक्टरनिफ्राय खामानि मावना फैनाय अके। नोंथांमोना होनो हाबाय। बेनिफ्राय प्रिभियास अर्गेनाइजेसन बेखौ नोंथांमोना लिरनांगोन। बेनिफ्राय डिजिगनेसनाव होदो आरो लोगोसे डेट बेफोरखौ होबानो जाबाय बेखौ नोंथांमोना मिथिखाबाय। देन बेनिफ्राय नोंथांमोना माखासे डिटेल्स मोनबावगोन बेयाव एड खालामनो हायो जायफ्रानोखि एक्सपिरियेन्सआ बारा बाट गैयाब्ला नाङा मोनसेयानो जायो। देन नेक्स्टआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामना होदो। नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा गुबुन प्रसेसआव फैनो हासिगोन दायो। नोंथांमोना नायदो। दा नोंथांमोना डिसक्रिप्सन लिरनाय दङ मोनसे बेखौ मिस्टेक खालामनाङा बेनो मेन बेनि माखासे फर्म फिलापआ
दा बेयाव माखासे कुइसन दङ एबा नोंथांनिफ्राय माबा मोनसे मिथिनो लुबैनाय जे हमना ला नोंथाङा बे फेल'शिपआव प्रग्रामाव मानि थाखाय जइन जानो सानदों स' बेखौहाय नोंथांमोना 300 वर्ड्सनि गेजेरजोंहाय लिरनांगोन बे 4.1 and 2 आव दा बेयावनो खायसे मिस्टेक खालामो आरो बेयावनो सर्टलिस्ट जायैनि बायदि माखासे बाथ्रा थायो दा बेखायनो सर्टलिस्ट जानोब्ला स' बेयाव नोंथांमोना मोजां डिसक्रिपसनखौ मोजाङै डिसक्राइब खालामबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना सर्टलिस्ट जायो स' दायो आं बेयाव बेबायदि जास्ट एग्जाम्पल लिरबाय बेनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोना क्लिक खालामदो दा नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबायदि मोनसिगोन दानिया जोंहा माखासे स्किल्सनि सायाव जे नोंथाङा लेंगुवेजखौहाय मा रोङो इंलिश हिन्दी एसामिस बड' नोंथांमोना बेयाव जि रोङो बेखौनो नोंथांमोना टिक मार्क होबानो जाबाय थ' अब्लानो जासिगोन थ' बेनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोना बेयाव 5.2 खौहाय मोजाङै नोंथांमोना नायदो येस न' मेबि स' नोंथांमोना जुदि सेलेक्ट जायोब्ला माबायदि सिस्टेमावहाय नोंथांमोना रिलकेट खालामगोन ब्लकनि थाखाय बा डिस्ट्रिक्ट स' नोंथांमोना मेबि एबा येस न' बे नोंथांनि सायाव कनफिडेन्सनि सायाव देन 5.3 आबो बेनो सेम थ' नोंथांमोना बेखौ मोजां नायदो बेनिफ्राय जोंहा 5.4 आव नोंथांमोना एक्सपिरियेन्स मा दंमोन बेखौहाय बबेयाव मावबोदों स' मा सेक्टराव मावबोदों बेखौ मोजां होबानो जाबाय 5.5 आवबो बेनो स' नोंथांमोना मोजां बेखौहाय नायदो पजिशना माबायदिमोन बा नोंथांमोना माबायदि रोखोमनि खामानि मावबोदोंमोन प्रजेक्टआवहाय बा अफिसाव बेखौ नोंथांमोना जाहाथे मोजां नायो स' दानिया जोंहा नटिस पिरियड मोनबाय बेयाव नोंथांमोना इमिडियेटलि जइन जानो हागोन बा 7 डेजनि गेजेराव जानो हागोन बेयाव नोंथांमोना जायखिजाया जुदि नोंथाङा दायो सेलेक्ट जायोब्ला माब्ला जइनिं जानो हागोन दा बेखौ बुंदों टाइमिंआ स' नोंथांमोना बेयाव अपसनाव दङ जि दङ स' नोंथांमोना माखौहाय होनो गोसो बेखौ होबानो जाबाय देन बेनिफ्राय 5.7 आव स' नोंथांमोना मोनसे PDF खालामनांगोन नोंथांमोननि CV बेखौहाय नोंथांमोना जेरावनोखि रिज्यूम होनना बुङो बेखौहाय नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन दा बेखायनो जोङो एड फाइलाव लांनांगोन आरो बेयाव लाबोनाय लोगो लोगो जोङो आपल'ड खालामनांगोन आरो देन बेनिफ्राय जोंहा नेक्स्ट दङ मोनसे अपसन थ' नोंथांमोना नेक्स्टआव क्लिक खालामना होदो दा नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा गुबुन प्रसेसआव थांनो हाबावसिगोन स' दानिया नेक्स्टआव फैबा डिक्लेरेसन दा बेयाव नोंथांमोना आइ एग्रि होदो दा बेयाव गासैबो आइ एग्रि होनानै स' नोंथांमोना होबानो जाबाय बेनिफ्राय लास्टआव नोंथांमोना फाइनाल साबमिट खालामबानो जाबाय साबमिट होनाय लोगो लोगो साबमिट जासिगोन बेनिफ्राय स' नोंथांमोना सेन्ड मी होबानो जाबाय जाहाथे नोंनावबो थागोन बिसनावबो थांगोन आरो नोंथांमोना क्लियार खालामबा बे गासिबो डिलेट जागोन आरो अके दा नोंथांमोना बेयाव खालामदो आं बेयाव फाइनाल साबमिट खालामला जास्ट नोंथांमोना साबमिटआव थुनाय लोगो लोगो बियो फाइनाल साबमिट जासिगोन